खुलुमबाय दिनै 22 नभेम्बर 2023 बुधबार बारदै बर' प्रिया बर' आरो ब्रेन्डन दैमारि बिथांमोना पुलिस बिफानाव DSP महरै सायख'जाबाय बा DSP बिफानाव मोननो हाबाय। वेस्ट बेंगलनि बांकुरा जिल्लानि सिङाव थानाय बांकुरा साखाथियाव थानाय बिलियाटर सिनेमा हल ओनसोलाव सासे 23 बोसोर बैसोनि सेंग्राया अस्ट्रेलियाजों इन्डिया जेननायनि जाहोनाव दुखुजोंनो सहायनो हायैयाव गावनि जिउखौ गावनो फोजोबदों। थैनाय सेंग्रानि मुङा जाबाय राहुल लहार। मणिपुरनि सासे बारग' मिस्टार इन्डिया टाइटेल मोननाय मुंदांखा बडी बिल्डार नंताम्बा माइपाक बिथाङा बे बुहुमनिफ्राय अराय समनि थाखाय रुंसारि जालांबाय। बिथाङा RIMS हस्पिटालाव बा रिम्स हस्पिटालाव इम्फलाव जोबथा हांखौ बोदों आरो बिथाङा थैनाय समाव 88 बोसोर बैसोनिमोन। UPPL सोरखारा सोरखार सालायनो रोङाखै, बेनिखायनो BPFआव हाबफैफिनगासिनो दं होननानै हाग्रा महिलारि बिथाङा खौरांगिरिफोरनि सोंथि खालामनायाव फोरमायदों। दिनै चिरां जिल्लानि बाथौ अदालगुरिनिफ्राय आरम्भ खालामनानै गसाइगावसिम माने माजबाटनिफ्राय आरम्भ खालामनानै गसाइगाव श्रीरामपुरसिम UPPL आरो BJPनि गोबां लिडार आरो कर्मिफ्रा जोंनि BPF हान्जायाव जयनिं लादों। बेखौ बयबो मिथिगौ जे दिनै UPPLआनो जा बा सोरबा कंग्रेस मथथे BTC ओनसोलाव माने UPPLआदि सरखार सालायनो रोङाखै, बेनि थाखायनो दिनै BTC ओनसोलनि गोबां BJPफ्राबो आरो गोबां UPPLनि कर्मि लिडारफ्रा जोंनि BPF हान्जायाव हाबगासिनो दं। बियो दिनैनिल' खोथा नङा, आरो हाबबावगोन गोबां हाबबावगोन। दिनै नुनो मोन्दों तामुलपुर जिल्लानि सेक्रेटारि UPPLनि सेक्रेटारि आगोलाव तामुलपुरनिनो आबसुनि प्रेसिडेन्टमोन नामा, मथथे बिथाङाबो खोथा होदों तामुलपुराव 5000+ UPPLनि कर्मि आरो BJPनि कर्मिखौ डिसेम्बरनि गेजेराव बिथाङा जोंनि BPF हान्जायाव बारस्लायहोगोन होननानै खोथा होदों आरो गाव दिनै सेरेमनिलि दिनै जयनिं लाग्रोबाय। आरो बेबादिनो प्रबिन दास होननायबो दङ तामुलपुरनि, बेहाबो गोबां मावथिफोर दङ, बिथाङाबो सोनो हागोन होनना बुंदों मथथे। आरो बासुगावनिफ्राय क'क्राझार टाउननिफ्राय BJPनि गोबां कर्मिफोर हाबदों। BJPआ टटेल 70+ आरो UPPLना 600+ दिनै जयेन जादों। आरो माखासे कंग्रेसनि दं, कृषक मुक्ति संग्रामनि दं, आरो ABPनि अखिल भारतीय बिद्यार्थी परिषद बेनिबो दङ। मथथे बियो जाहैबाय UPPLआदि सरखार सालायनो रोङाखै बा रायजोखौ सिबिनो रोङाखै बा खामानि मावनो रोङाखै, बेनो प्रमान। नङाबा दिनै UPPLनि लिडारशिपआवनो BTCआव सरखार सोलिगासिनो दङ। दिनै BJPफ्राबो सैज' खालामनो हायाखै, जायनि थाखाय बे UPPL बा लाब गैया, सरखार सालायनो हाया। BJPफ्रा गोबां जोंनि BPF हान्जायाव हाबफैदों, बेखौ जों नुबाय। दिनै गोबां प्रग्राम दंबावो। फैगौ 30 नभेम्बराव जोंहा CWC मिटिं जागोन, बेहायबो गोबां UPPLनि लिडार आरो BJPनि लिडारफोर हाबगोन। बेवहायबो बेखिनि खोथा। XNDP माने बिथांमोनहा UPPL खालामोमोन, XNDP मानसि बिथांमोनहा सुक्ति खालामखांबाय। सुक्ति खालामखांनायनि उनाव दिनै निजा सरखार, बिथांमोनहा UPPLखौनो सापर्ट खालामदोंमोन। निजा सरखार थासेयावबो दिनै बिथांमोननि केस उइथड्र जायाखै बा रिहाबिलिटेसन जायाखै बा जेलाव थानायफ्रा दासिमबो सासेबो गवाखै। जायनि बेखौनो बिथांमोना दुखु मोननानै UPPL खालामनानै जेबो लाब जानाय नङा, BPFआवनो थानानै BPFआनो मोजां, देनां सरखार फैयोबा जोंनि केसफोरखौ उइथड्र खालामथोंसैल' बा जेलाव थानाय NDFBनि सोद्रोमाफोरखौ बख'नांगौ, बेफोरबादि माखासे बिथांमोनहा बुंदों। जों सरखार फैयोब्ला आं नाजागोन आरो जोंहा साहस दं, जेलावनो था बा केसानो जा बेखौ उइथड्र खालामनो हायो।
सोरबाया माबा बुंदों होननानै आं बिनि एन्सार होनांगौ बे नङा। सार नुनो मोनदों बिजेपिआ मोनसे शक्तिशाली दल सेन्ट्रेलावबो आरो स्टेटआवबो नाथाय बिथांमोननि खुनुआ दिनै मानो हाबफैनो गोनां जादों? नङा आं बुंदों बिजेपिआ मानो बिपिएफआव हाबखो बेखौनो बुंदों जे इउपिपिएलआ सरखार सालायनो रोङाखै। इउपिपिएलनि थाखायनो माखासे बिजेपि कर्मिफ्रा माखासे बिजेपि कर्मिफ्रा बिपिएफआव हाबनो बायद' जादों। जेबो सुबिदा मोनाखै, गोबां खोथा होदोंमोन रायजोफोरनो, जेबो सुबिदा होनो हायाखै। बेफोरनि थाखायनो माखासे बिजेपि कर्मिफ्रा इउपिपिएलनि थाखायनो माखासे बिजेपि कर्मिफ्रा बिपिएफआव हाबनो बायद' जादों। लकसभा निर्बाचननि थाखाय माबायदि साखाफारा जागोन? लकसभाया मे मासाव जागोन। बिपिएफआ आगोलाव जेरै सिद्धान्त लादों हारसिङै गेलेगोन होननानै बेनो दाबो दं एखे। आरो जोंना प्रिपारेसना बिराद मोजां, जों देरहागोन। थेंक इउ सार। नोंथांमोन दिनैनि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों एसेनोसै। जै बर' हारिनि।